man le yang pi ke chen ko मोताबक मुख्यमंत्री आदर्श ग्राम हिंजागो मुख्यमंत्री आदर्श ग्राम हिंजाखाय लामा खरी तंगैमाया खिथाय न खरी तंगैमाया आबोनि बागै रामचंद्रकाट विधानसभा केंद्रनि बिसिंग मन नकाइसा तुलाबारि लामा जे लामा ताबसिक जरा स्वाधीनतानि तिनि प्राय 75 बोसोर लाई थांबाबो अ कामिनि बररक लामांमाया तिनि ब्लेखानो कस्त नांगौ आनो फुन खायसाका अर काइसा डेलिभारि तुलाबारि तुमनि लामाव थै थांका बानानी बायमेया हॉस्पिटल आंखिनो बेखाय चिंनायो अमती जगह रामचंद्रका तो जत जगह एम्बुलेंस अंतत थांगै मानथुन अबन बागै न नायखा तिनि सिनि डीसीएम साहेब फायका और फरेस्ट डिपार्टमेंट नि बफायका कायचिन एजुकेटिव साहेब बफायका तिनि और आरडी नि का असिस्टेंट इंजीनियर का गोबां मा कामिनि लुकुरक सिनि बरम गनां और नि चेयरमैन बर बतंखा कामिनि बर बफायबेका नायखा एका म ताबुक अ जे लामा साबनि जगह कला म फरेस्ट लैंडा ना पात्ता दा ना रजिस्टर अब तब ऑफिशियली तिनी डीसीएम साहेब ऑर्डर रिका तहसीलदार नो एका अब तब नाइजांगमन परे रजिस्टर जगह चिंता म खायनाय आलका जगह त्रं नायनाय आर जे जगह फरेस्ट लैंड खास लैंड बा पात्ता लैंड आ जगह जों लामा सलामै प्लान खानाय अब तब एस पार जेटा गाइडलाइन दंगो गभर्नमेन्टनि अ गाइडलाइन अनुसारे अबना नायजांनायता तबे जों नायो तुलाबारिनि कामिनि बरर लामा काहामतिमा हिंतु बं पारे एम्बुलेंस थांखु अब जों नायो asik saltam bagai yang jangan acara अमो अ लामानि डिस्पुट नि बागैनो चिनि बरर मुक्सा मुंनि लामा गलायना बखानि खाख्लाबनि थैरि जमा खालाय किन्तु मैक्सिमाम न फरेस्ट लैंड एका अर ताइ मुक्सा मुंनि लायखायनो अ लामा उंगै थांगो दीर्घ बोसोर अम चेष्टा खायका तनुश्री बर्मा डेम तंफुरबो मन नायलांखा तारपरे कायनिनि एको दिके चाकमा साहे तंफुरबो डेम तंफुरबो नायलांखा एका तिनि डेम साहे चिनि बतिनर फायका क्या फाइ बबो निजेनो नुफायका बबो निजे कष्ट खूब नांजाखा एका जों मन नायखा एका मन दाथिनो जों अ लामानो खालायनायनि बागै जों सायथंनाय सरकारिनि रायदाव जेता तंमानि जेता खायना नांमानि जों आबो जत्तनो जों खायनाय अ लामा खालायनायनि बागै